Ni tirprasa romo jotono sari kaham जों अर किसा बायदो फागे किसा प्रब्लेम तंनाय माने के जों प्रब्लेम ना तो ये किसा सुबा सुरग बसांलाय खातिर बासा रोमा के सुबा सु सामानि बिसिंग सिनि सार सुक्ला सरन ते सिनि सिन्धु सार जमातिया बरम जों सुबा सु बसांलाय के सुबा सु सांलाय माने परे बरक जे सुमा तै जों रह जाखा जे सुमा तै बरक जों रह माने बिसिं तै जों ताबो कोनो मते के अ गसां खायगे माइरंनो पाइगे मै गथनो पाइगे गोबां सिर हजामाया फानो बरक जे सुमा तै बरक पकेटनि न दय हजामाबा ताक जों बनना अ गसां के साइ तंनाय जाबानि जोंनो सुबा मा हायखेनो ते सिनि तिरप्रासा बायरे तंनाय बरकनो सुबा लांथों आं तैबो खाखायगो दिलक सुबाय तंना हमै ते बेंगालुर गुवाहाटी चेन्नाई मुंबई दिल्ली तंनाय बरक जों हायखेनो बिरमानो क्लाइ तंखाना र मासे मानो याखाय ते सार आईपीएफ नि लिडार बरक एमएलए दं हायखेनो सुबा नांथों जतनो हामबाय मासागो सिनि शुक्ला सार ते सिन्धु सार संनो आं बेलाय बेलाय के हामबाय मारवो जोंनो सुबा जागमानि बागै जतनो हामबाय जों बेलाय प्रब्लेम क्लाइ तंमानि बागै इंगे जों आसो किसा मिसा मामा बाय फानो अ गसांगै तंनाय जाखा जतनो हामबाय ते बताय केनो सुबा तंना आं तसिनि दिपा समाया गना न जतनो हामबाय मासागो ते ओ भिडिअ न जतनो शेयर खालाय जाबादि सिनि दिपासा आसो तंगैसि जों किसा मिसा फानो सुबा सुमा माने आं खा खायगोन निरक जोंनो सिमिया जतनो हेल्प खाय तंना हनै के ते ओमताय केनो हेल्प खाय नां तंगे ते बायदे गो फातारो तंनाय बरक हायने नाय जाबाय जों भिडिअ न जतनो शेयर खालाय जाबायदि बेलाय बेलाय हामबाय मारो जिनि सार सुक्ला नवातिया जिनि सार सिन्धु बेलाय बेलाय हामबाय गेते सिनि पारानि नेता एमएलए बरकनो बोसों बेलाय बेलाय केना हामबाय मासा गोसों आसुक जातै चुम बागै मिसा बा चबा जाखा आसोनो हामबाय सिन्धु सार सार बरकनि पक गभर्नमेन्ट न होइतिले बरक मुसि माया खा पान बरक माया गनां माने सिनि आईपीएफ लीडर बरकनि पकेटनि रां नसि जोंनो सेन खाय रक आसुक माया गनां हानि माय आं सिन्धु सार नबो बेलाय बेलाय के हामबाय मासा बरक जोंनो तै बुसुबा नाहि हुइतंख तै बुसुबा लांथों काइतनि मुंबाय जतनो हामबाय मारो सिनि सिन्धु सार संनो